खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बाक्सानि बरमायाव मानसि लांखारनाय जाथाय। बरमानि टपसेम सिमेन्ट कम्पानियाव खामानि मावग्रा प्रशान्त घोषखौ लांखारनायनि सन्देह। प्रशान्त घोषआ थांनाय 22 मार्चनिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रशान्त घोषआ कम्पानिनि मार्केटिं खामानिनि थाखाय बायजोआव ओंखारलांदोंमोन। नाथाय 23 मार्चआव प्रशान्त घोषनि बाइकखौ बरमायाव बोखांनो मोननायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरा प्रशान्तखौ दुथांफोरा लांखारनायनि सन्देह। बे जाथायनि सायाव नखरा बरमा पुलिस थानायाव गसर होदों। गबिन बसुमतारीखौ मणिपुराव गावथारदों। गंसे नखरखौ रुवाजों गाग्लोबनायनि थाखाय गबिन बसुमतारीखौ गावथारदों। बे जाथाया जादों इम्फाल वेस्ट जिल्लानि लामफेल पुलिस थानानि सिङाव थानाय सांगें उसिकनाव। मिथिनो मोननाय बादिब्ला मणिपुराव खामानि मावनो थाहैनाय आसामनि गबिन बसुमतारीया लाइस्राम थयबानि न'आव जेबो जाहोन गैयालासे हाबफैयो। बिनि उनाव नखरा गबिन बसुमतारीखौ न'निफ्राय होखारो। बिनि माखासे समनि उनावनो गबिन बसुमतारीया फिन बे एखे नखरावनो हाबनानै नखरनि सोद्रोमाफोरखौ गंसे रुवा लानानै उन होसोयो। जाहोनाव नखरखौ खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय फिसाज्ला लाइस्राम बसन्तआ लाइसेन्स गोनां सिलाइजों गबिन बसुमतारीखौ गावथारो। बे गुलि गावनायाव नखरनि सासे सुबुङाबो जखम जायो। बिटिआरआव केएलअ उदखारि हान्जानि उदखार। उदालगुरि जिल्लानि रौता एग्राबारिनि धनदासनि नखराव मैया रां दाबिनायनि मोनैनि जाहोनाव आखाइजों बानायनाय बमा खुबैनानै गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय साद' सुबुंफोरखौ रौता पुलिसा हमनो हाबाय। मख'नो गोनांदि एग्राबारिनि धनदासनि नखराव रां दाबिनायाव लोब्बा थानाय दुथांफोरखौ पुलिसा सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव बमा खुबैहरनाय जाथाया थांनाय 24 मार्च शुक्रबारनि हर गेजेर 12:04 समाव रौता एग्राबारिनि धनदासनि न'आव जादोंमोन। नखरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय माखासे सान सिगां केएलअनि मुङाव धनदासनि नखरनिफ्राय 25 लाख रां दाबिदोंमोन। बे बमा खुबैनाय जाथायखौ केएलअ उदखारि हान्जाया सिमान लादों। मख'नो गोनांदि हमजानाय साद' दुथांफोरनि मुंखौ पुलिसा फोरमायथिनानै होआखैब्लाबो बे रां दाबिनायनि मोनैयाव बमा खुबैहरनाय जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ हमनो हाबावगोननि आसा दङ। दिनै मुलुगनाङैनो खोमसि थागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाइट अफ खालामनो बयखौबो खावलायदों। दिनै मोनाबिलिनि 8:30निफ्राय 9:30सिम न'नि गासैबो लाइटखौ अफ खालामनानै दोननो खावलायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि दिनै मुलुगनाङैनो 1 घन्टा खोमसि थागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।